Sangita Rani Brahma आंनि YouTube चेनेल Sangita Rani Brahma बयखौबो बरायबाय आरो आं दिनै संगोन नोरसिं आलु आरो ना स' आंनि भिडिअखौ नायदो बिदिब्ला जोबजासिम नायदो बे रेसिपि बिराद गोथाव जादों आं संना नायखांबाय आगोलबो संखांबाय आं दिनै नोंसोरजों शेयार खालामनो सानदों भिडिअखौ नायनानै जुदि मोजां नांगोन लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम दाबाव ओमफ्राय गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायनि लोगोआव बेल बाटनखौ थुना हो स' नायदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ बे जाबाय नोरसिं बिलाइ प्रथमावनो आङो बेखौ सुना लाखाबाय आङो दा मिक्सियाव एसे पेस्ट बायदि एसे बारा मिहि नङा एसे पेस्ट बानायना लागोन दै बाङाय होनानै मिक्सियाव देना लाबाय नैबे जाबाय पेस्टआ ओमफ्राय आङो नैथिं बिलाहि दरनै पियास दरसे ओमफ्राय हाइजें सामब्राम फानलु देनाय पेस्ट रेडि खालामखाबाय ओमफ्राय नैबे जाबाय नोरसिं बिलाइ एसे दोनदों आङो इसोरखौ देयाखै ओमफ्राय नाया जाबाय रौ नामोन फ्राय खालामनाय सालानि ना फ्राय खालामना दोनखादों आङो ओमफ्राय साराया दुंबा थाव हरनोसै थावा दुंबाय थावा जाबाय मास्टार्ड अइल बेसरनि थाव जों बेखौनो जाखायो बांसिनानो बेखौनो जायो थाव दुंबाय आङो हरनोसै जिरा बिनि उनाव आं हरगोन पियास जिराखौ बारा गोबाव दोननो हाया बियो खामना गोसोम जायो बेखायनो आं पियासखौबो हरबाय दाना आङो हरगोन हाइजें सामब्राम फानलुनि पेस्ट बेखौबो हरबाय या आङो हरनोसै नोरसिं बेखौ देयाखैमोन आङो बेखौ आरो सेन्ट जानायनि थाखाय मोदोमनायनि थाखाय आं हरबाय थावआव देनायखौ उनाव होसिगोन नावमान खमाय आंखौ एवना लागोन दानिया हरनोसै आं नैबे जाबाय हरबाय आङो नोरसिं बिलाइनि पेस्टखौबो हरबाय थेवबो दसे एवना लागोन थावआव बेबायदिनो आलुखौ हरबाय आङो बेखौ हाना दोनखादोंमोन रेडि खालामनानै बेखौ आं खिन्थिनाय जायासै फालौ थाइसे आलुआव थालांदोंमोन आङो आलुजों सुफादोंमोन पेस्ट बानायनायाव बाट थाइसेया थालांदो बेयाव नुबाय आं दासो संख्रि हरबाय आङो बेनि उनाव हालदै काश्मीरी मिर्च पाउडार होबाय बेनि उनावहा धनिया पाउडार आरो जाबाय गरम मस्लाखौ उनाव होनोसै बेखौ मिलायनानै खोबहाबना दोननोसै आङो बेबायदिनो दसे दसे खोबहाबनानै गेजेर गेजेराव नायगोन जाहाथे आलुआ खामा बा जोंनि मस्लाया सारायाव सिथाबा बेबायदि दसे दसे नायबाय थानांसिगोन दाना जों हरनोसै नैबे बिलाहि हाना दोनखानायखौ बेबायदि मोजाङै मिक्स खालामना लागोन जाहाथे मस्लायाबो नांथो ओमफ्राय आलुजों मिक्स जाथो मोजाङै
उनाव एसे मिक्स खालामनाय उनाव खोबना दोनफिननोसै ओमफ्राय आरो गेजेर गेजेर नायहोलांनांगोन जाहाथे आलुआ खामा जोंनिया बिदिनो खननै खनथाम खोबहाबनानै गेजेर गेजेर नायनांगोन आलुआ रुइबाथाय दै हरसिगोन दै हरनोसै आङो दैखौ निजेनि हिसाब मथे होबानो जाबाय आंना एसे कारि बानायगोन माने रोसि थानाय स' आङो दैखौ बुरजा होबाय नोंसोरो एसे खमबो होनो हागो मैगङा गोदौबाय आलुआबो फ्राय मोनबायानो आं दरसे दरनै आलुखौ सिफायनाबो होबाय दाना जों हरनांसिगोन ना लकेल नाबा बांद्राय गोथाव जागौमोन जोंनाव दा लकेल ना गैथ'वा मानोना लकडाउन सोलिबाय दङ स' जि ना मोन्दों बिदिनो आङो संनानै देखायबाय नोंसोरो बेलेग नाबो होजागोन संना नायबानो जाबाय 이거 수나갔나? 이거 수나간 दैना मैगं रोसि जोंना मैगङा गोबाव गोदौनानै एसे खम जाबाय ओमफ्राय जोंना मैगङा जाबाय रेडि गेसखौबो खोमोरबाय आङो दाना आङो सार्भ खालामना खोन्थिनोसै आंनि रेसिपिखौ नायनानै मारै नांदो प्लिज कमेन्ट खालाय आरो न'आवबो रेसिपिखौ ट्राइ खालाम लोगोसे लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालाम दाबाव लोगोआवनो बेल आइकनखौबो प्रेस खालामना हो ओमफ्राय नायदो आंनि ओंख्रिया नोरसिं आलु नाजों संनाया माबायदि जादों नुनायाव टेस्टथ' खालायनो हाखाया बाट नायनानै मारै नांदो खोन्थाहर ओमफ्राय न'आवबो ट्राइ खालामना नाय बुहुत गोथाव जायो ट्राइ खालामबानो जाबाय बिनि उनाव लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ आंनि स' बाय बाय